खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि प्रदीप सरगियारि आङो 2 नं गयबारि समस्तिनि सिङाव थानाय 5 नं टाउनपुर भिजिडिसिनि सिङाव थानाय 2 नं उलुबारि गामिनि थागिरि आङो थांनाय 2013 मायथाइनिफ्राय 2020 मायथाइसिम आङो बिपिएफनि अकारि हिसाबै खामानि मावबाय थादोंमोन माने आङो टाउनपुर डिस्ट्रिक्ट बिएसुनि भाइस प्रेसिडेन्ट महरै गोबां बोसोर खामानि मावबाय थादोंमोन नाथाय दिनै हरखाबै आंनि गोसोआव मोनसे साननाय फैनानै आं दिनै बिपिएफखौ नागारनानै इउपिएलआव जइन जाबाय बेनि जाहोनफोरखौ आं नोंथांमोननो मोनफा मोनफा बुंनायदो थ' आङो 7 बोसोर थाबोबाय बिपिएफआव नाथाय जों जेसेबांखिनि बिपिएफ सरकारनिफ्राय मोननांगौमोन बेफोरखौ मोनाखै जेरै आंनि गामिया नेशनेल हावाइनि खाथि नैबे रङिया भुटान रड 27 नेशनेल हावाइ 127 नेशनेल हावाइनि खाथियावनो थ' जोंनि थांग्रा फैग्रा लामाया दिनैसिमहालागै जेबो जायाखै गारि गंसे लांनोबा लांनो हाया दिनै गिदिर गारि लांनो हाया जों अखा हायोब्ला हाब्रु जायो थ' बेबायदि बिथिं आरो थ' बिथांमोना दिनै फैसा थाखा आरजिनानै गारि लारि लानानै बिल्डिंफोराव थानानैनो गावसोर गोधोनि जानाखाय गाव डेभेलप जानाखाय समाजखौ डेभेलप जादों होनना सानदों नाथाय बिदिथ' नङाना समाजा डेभेलप जाबासो गावसोरखौ डेभेलप जानांगौ होनना साननांगौ नाथाय बिथांमोना खालि गावसोरनि डेभेलपखौ सानदों आरो जों बायदिनो गोबां माने जाखांफुनाय सेंग्राफोर दङ सिख्लाफोर दङ जायफोरा BA पास जानाय दङ बिथांमोनाबो बिदिनो गोलैसोना दङ जायनि जाहोनाव बिथांमोननि खाथियावनो थांनो हायै जाहोना जाबाय बिथांमोना माबा मोनसे साख्रि बाख्रिनि थाखाय खोथा बुङोब्ला फैसा थाखानि बाथ्रा बुङो जेरै आंनि सासे लोगोआबो बिकम पास खालामनानै बिथांनि खेथ्रआव थांदोंमोन जोंनिनो MLA टाउनपुर समस्तिनि दा बिथाङाबो बिदिनो रांखावरिनि खोथा बुंनानै बिथाङाबो उन जाना थांबाय थ' जों बायदि निखावरि मानसियाथ' आरो बिथोराव जों आगानखौ होनो हाया थ' जों सानदों दा गोदान सोलायनांगौ बेबायदि गाज्रि राजखान्थिखौ जों लुबैयाखै मोजां राजखान्थि लुबैदों जों दा बिथां प्रमद सारखौ जों मोजां नुबोदों मानो होनबा बिथाङा गोबां समनिफ्रायनो बर' एबसुनि बर' फरायसा आफादनि आफादगिरि महरै गोबां समाजनि खामानि मावबोदों बिथाङा बिभिन्न खेथ्रआव मानसिफोरनि सानना हनायखौ बिथाङा बुजि मोनो बेनिखायनो बिथांनि थाखायनो जों दिनै ओंखारबोदों जे जों सोलायनांगौ बेबायदि गाज्रि राजखान्थिया जोंनि बिटिआर ओनसोलाव थाबाय थायोब्ला निस्सय जोंनि जेखिनि निखावरि फिसिनाय माने बिथांमोननि नोजोरफोराव गोग्लै जायगाफोरा बिदिनो गोलैना थाबाय थागोन बिथांमोना ओरैनो नोगोर मोखां गिदिंनानैनो गावसोरखौ धोनि जानाय बा मोजां खामानि मावदों होननानै बुंबा मा जानो बिथांमोनाथ' गामि भिथोरफोराव मा जाना दङ जेराव आबादारिफोरा मोनसे ट्रेक्टर लांनो हाया दैबाना जायोबा लामाफोर मोना थ' बेफोर बिथिंखौ बिसोर नायालासिनो खालि बिटिसिआव सोब गासैबो जादों होननानै बिथांमोना बुंबाय थाबाथ' जों बेखौ गनाय लानो हाया थ' बेनो जोंनो सोलायनांगौ जों मोनसे बेबायदि गाज्रि राजखान्थिखौ जों बर' समाजाव बा जोंनि बिटिआर ओनसोलाव जुदि जों सासन खालामनो होबाय थायोब्ला जों निस्सय जोंनि जिखिनि मोननांगौ जों रायजोआ जिखिनि डेभेलपमेन्ट जानांगौ बियो आरो उन गोलैना थागोन बेनिखायनो आं बयनिसिमबो बिटिआर ओनसोलनि रायजो राजाखौ बेखौनो खावलायो जे जोंनो सोलायनांगौ आरो जोंनो सासे मोजां दैदेनगिरि नांगौ जाय दैदेनगिरियानोखि जोंनि गांनाय उखैनाय समाजनि गांनाय उखैनायखौ मिथियो बेखिनिखौनो बुंनानै आंनि बिबुंथि फोजोबनाय जाबाय।